मोना नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव जे सासे बोराइजों सानै सिख्लाया उन्दुजाबनाय बे जाथाया जाबाय गुवाहाटीनि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबाय तो बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना जेन जानो हागौ एसेब्लाबो मोनथिखाबाय बा नुखाबाय जानो हागौ सोरनिबा चेनेलनि दारै बा नङाब्ला फेसबुकनि दारै आथिखालनि जुगाव नैफोरबायदि भाइरेल होनायनि बुंनायनि सोदोबा बा भिडिअफोराहाय खोब गोख्रैयैनो भाइरेल जाग्रोयो बा शेयार जाग्रोयो गोबाङानो मोनथिखायो आरोना लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर बांद्राय बाथ्राखौ लानानै आं नोंथांफोरनि सेरावहाय भिडिअखौ गोलाव खालामा जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय बबे टपिकनि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोना बै इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै बेजोंनो लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेलखौ नुनानै नङा होमब्ला लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांग्रोगोन बे भिडिअखौ नोंथांमोना गुवारै नायनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना लोगोफोर मेन जाथाया बोरैहाय जादोंमोन आरो माबोरै जानो मोनखो आरो बोरैहाय हमजाखो आरोना लोगोफोर थाखायनो जोंनि माबा गथ'फोराबो उनाव हामा जालांगोन जोंनि आसो वादे खाने खाने नोंसोरो रेन्डि गथ' फैना फुदि साला दा होगोन जा माया सुदे ब्रे हा मलका इसोराय वादे साला ग्राब ग्राब सोरिया तो लोगोफोर बे समाव नोंथांमोना बे भिडिअनि क्लिप्सखौहाय नुखाबाय जानो हागौ नङा होमबा लोगोफोर सानै लाइमोन सिख्लाया सासे हौवासाजों मोनसे बिसिनायावनो माने माबा माबि आरोना लोगोफोर आं बाखिखौ बुंलासै अलरेडि नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ माबोरै जादोंमोन आरो मा जाहोननि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि जादों माने बिथांमोन सानै लाइमोन सिख्लाया गुवाहाटीयाव थायोमोन जाहैदों खामानि मावनो बेजोंनो लोगोसे माने सिक्रेटलि बिथांमोनाहाय बेफार फालांगि खालामोन माने सोलेरारि बेफार फालांगि खालामोमोन बेफोरबायदि खोनादों आरो बै सासे हौवासायाहाय बबेबा मोनसे दोलो आफादनि बा पार्टिनि खामानि मावोमोन बेफोरबायदि बाथ्राखौहाय खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर आंनि खोनानायाव नोंथांमोना मा साननानै मा खोनादों आं बेखौ जेबो मोनथिला नाथाय आं जितु इनफरमेसन मोननाय आं जितु मोनथिनाय बेफोरबायदि आरोना लोगोफोर तो बे भाइरेलनि टपिकखौनो लानानै सासे सिख्लायाहाय बा सासे बिनानावाहाय ओरैबायदि नोंथांमोननि सेराव मोनसे खेंफोरथि होदों तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बे सिस्टाराहाय नोंथांमोननि सेरावहाय मानि थाखाय आरो मा खारननि थाखाय बे खेंफोरथिखौ होलांखो आरोना लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव जे सासे बोराइजों सानै सिख्लाया उन्दुजाबनाय बे जाथाया जाबाय गुवाहाटीनि आंनि बुंनांगौ बेनो जे लोगोफोर बे गुवाहाटीयाव बिदिनो गोबां मानसिफोर खामानि मावनानै जागासिनो दङ जायफोर मोजां खामानि मावनानै जागासिनो दङ खस्थ' मावनानै जागासिनो दं नैबे सिख्लाफोरनि थाखायनो बैसोर खस्थ' मावनानै जाग्राफोराबो बदनाम जाफानांगौ जायो दायो जोंबो गुवाहाटीयावनो दङ मा थिग बिसोरनि थाखायनो जोंखौबो सानसे समाव गाज्रि नोजोरै नायनो हागौ आरो बे सिख्ला सानैल' नङा गोबां सिख्लाफोरानो गुवाहाटीयाव बायदि फैनानै गाज्रि खामानि मावनानै जागासिनो दङ साननानै नाय लोगोफोर साधारन नखरनि सासे सिख्लाया गुवाहाटी बायदि जायगायाव फैनानै खम दरमायाव खामानि मावनानै मास मोननै मोनथामावनो आइफननि टप मडेल लानो हानाय आंबो दा गुवाहाटीयाव फैनाया बोसोरथाम बारबाय बेयावहाय एफा सहस नङा मास मोननै मोनथामावनो आइफन लानो मानोना आं मिथिगौ गुवाहाटीयाव थानानै सोलिनाया माबायदि खरसा जायो कम्पानियाव खोब बाराबा 8,000 9,000ल'सो दरमा मोनो बिनि बारा मोना बेखिनि दरमायावनो रुम भाराबो होनांगौ आरो जानोबो आरो साननानै नाय बेखिनि दरमाजों माबोरै आइफन लानो हागोन मास मोननै मोनथामाव कम्पानिनि बागै पार्लारफोरावबो मावनो हायो होमबाबो एफा दरमाहा मोना पार्लारफोरावबो जे मास मोननै मोनथामावनो आइफन दामि लानो हालायनाय
आरो पालारनि बागै मा बुंबावनोसै नोंथांमोननिसिम आं गोबां बाथ्रा मिथिगौ गुवाहाटीनि पालाराव माबायदि खामानि जायो आरो बेवहाय जोंनि बर' सिख्लाफोरा फैनानै गब'जोबनानै दं मालाबाथ' बुंनो सानो नाथाय गावनि हारिखौ बदनाम जागोन साननानै बुंनो थाङा बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावालासिनो आरो गुवाहाटीयावबो गोबां मोजां मोजां खामानि दं बेफोरखौ मावनानै जानो हायो गाज्रि खामानि मावबाल' फैसा मोना लोगोफोर मोजां खामानियावबो फैसा दं आरो जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों इसेयावनो गोसो गलिखायो जों नुगासिनो दं आरो जोंनि बर' सिख्लाफोरा गावजों गाव लोगो मोनबाबो बर' होननानै सिनायथि लालाया मानोथाय बिदि गावनि आइडेन्टिटिखौ लाखोमाना थायो गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो खोमा आरो गुवाहाटीयावहाय प्राय बर' सिख्लाखौनो जोंनि बर' हारिजों बेरायनाय नुवा जेसेबां नुयो गुबुन हारिजोंनो बेरायनायखौ नुयो बिदियावलाय गावनि सिनायथिखौ होनो लाजिया आरो मा बिदि गाज्रि खामानि मावबानो नै दा सानै सिख्ला भाइराल जानायनि बायदि हमजानोसै समाजाव बदनाम जानोसै न'खरनि मानसिफोरा आला सिं जानोसै बिनि अनगा आरो जेबो गैला नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि सायावहाय कमेन्ट खालामनानै खोन्था फाइनालि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिलांखाबाय बिथां सिस्टाराहाय नोंथांमोननि सेरावहाय गुवारै खेंफोरथिखौ होलांबाय थ' बेनि गेजेरावनो आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावलासै थ' मोनसेल' बाथ्राखौ जोबथारनायाव रिकुवेस्ट खालामो आं नोंथांमोनखौ बयखौबो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय फिन खेब आरो रिपिट खालामफिननायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आंनि माहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि बे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायावहाय नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय